हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ BM SBI A चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। जोंनि बर' हारिनि गेजेराव नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुगासिनो दंखायो आरो सोरबाबा फेसबुकफ्राव पोस्ट खालामनायखौ नुखायो जे आंनि हिन्जावा खारबाय होननानै पोस्ट खालामना होग्राबो दङ, आंनि बिहामजोआ खारबाय होननानै पोस्ट खालामग्राबो दङ, बा आंनि फंबायनि हिन्जावा खारबायलै, आंनि बिदानि हिन्जावा खारबाय, नङा होमबा? आंनि बियादै ओरैबायदि फिसौ बायदिसिना बेबायदि पोस्ट होनायखौ जों फेसबुकाव नुनो मोनो। दा आजिखालि जोङो जोंनि गोदान गोदान निउस पर्टेल बेफोरबायदियावबो जों नुनो मोनो जे हिन्जाव खारनाय, गोमानाय मानाय आरोना। दा हसायैनो मा जालांमारदों, सैथोआ बेसेबां माने दंमारो बिनि सायावहाय नोंथांमोना नुगासिनो दं खारनायनि सायावहाय, नङा होमबा? जे जों बेसेबां सम जाखो भिडिअ बानायनाया बिनि सायावहाय नोंथांमोना साननो नाङा जे जोंनि चेनेलावहाय हिन्जाव खारनायनि भिडिअ खालामनाया खम जादों आरो बिनि गेजेराव बर' हारिनियाव बेफोरबायदि जाथाय जानाया खम जाबाय बेफोरबायदि साननो नाङा। नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ, गुबुन चेनेलफोरावबो निउस पर्टेलफोर बायदियावबो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं आरोना बेफोरबायदि हिन्जाव खारनाय मानाय, आरो इभेन दायो सेटेलाइट टेलिभिसनावबो नुनो मोनसै। जों जेब्ला बानायदोंमोन बै समावहाय जोङो होख'नोनो हायामोन, ओरैबायदि जाथाय जादोंमोन होख'नोनो हाया। स' बिनि गेजेराव होयै होयै होनानै एसे एनै खमायनाय नुबोदोंमोन आरोना। बाट आं सानो जोबस्राबाय नामा जोब्बाय नामा सानोमोन आं, खिन्थु दायो जों नुनो मोनबाय जों गुबुन गुबुन चेनेलावबो जों बेफोरबायदि हिन्जाव खारनाय मानायखौ जों नुनो मोनो। माखासे बिथिङावहाय आङो सम थोस्लाबैनि थाखाय बैफोरबायदिखौ माने होनायखौ बन्द' खालामदोंमोन, मानो होनोबा पाब्लिकफोरा गोबाङानो बुङो जे बेफोरबायदि खारनाय मानाय भिडिअफोरखौ लाबोनाङा मानाङा होननानै। स' अब्लाबो रिकुवेस्ट खालामनायावहाय नङाबा आंखौ गाज्रि मोनोना जे है बिनिसि माने नोंसोरो पाब्लिकखौ मदद खालामग्रा नङा बायदिसिना हेन थेन बुङो। थिगे बेखौ बेफोर बाथ्राया थांबाय। दायो आं नोंथांमोननि सायाव मोनसे बेबायदिनो बाथ्रा लाना फैफिनदों। गगामुग एबा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग, बे गगामुगनि सिङाव थानाय मोनसे गामि, बेनो जाबाय मानिकपुर होनना बुंदों। पस्ट अफिसखौ होनदों नलबारि बा नोलोबारिबो होनो जानो हागौ बर'नि माने रावावहाय। बे फंबाय रहिन बसुमतारीनि हिन्जाव रुमबां बसुमतारीया थांनाय 16 मेनिफ्राय गोमाना दङ। बिथांनि फिसाला दङ उन्दैथार, बेनो जाबाय रिमल बसुमतारी। बे रिमल बसुमतारी माने आगैया गाबगासिनो दं होनना बुंदों, गोबां गाबगासिनो दङ, गावनि बिमाखौ नागिरगासिनो दङ। स' थांनाय 16 मेनिफ्राय रुमबां बसुमतारीया गोमाना दङ। बिनि स्ट'रि एसे खोन्थानि आरोना, एड्रेसखौ फिन खेबसेबाव खोन्थाबावनि। बे जाबाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुगनि सिङाव थानाय जोंहा मानिकपुर गामिनि, आरो लोगोसे पुलिस स्टेसना गगामुग जाहैबाय, आरो लोगोसे पस्ट अफिसा जाहैबाय नोलोबारि बा नलबारि होनना बुंदों आरोना। दा रुमबां बसुमतारीया माब्रै खारखो बबे जायगानिफ्राय खारदों बिनि डिटेल्सखौ आं नोंथांमोननि सायाव खोन्थानि। खारदोंना गोमादोंना मादोंना, खिन्थु आंनि आन्दाजाव नुहुरोबा बे खारदोंआनो जानांगौ बायदि मोनदां, मानो होनबा आं स्ट'रिखौ मिथिनानै आरोना। जे 16 मे खालार खालि बिथांमोना बेंकआव थांनो होनना थांदोंमोन जाहैदों, माबा बेंकनि एकाउन्ट खुलिना KYC आं बेखौ मिथिला, खिन्थु KYC होनो ना मानो बेंकआव थांदोंमोन जाहैदों। दा बे KYC होनो थांनायावहाय बिनि हौवा एबा बे रुमबांनि हौवा रहिन बसुमतारीखौ बियो माने रुमबाङा गावनि बिनानावनो बे डकुमेन्टस हैनो थाखाय थिनहरदोंमोन आरो बे बेंकआव थालांदोंमोन। दा बे थालांनाय समावनो मानसिया जेब्ला बिनि हौवा रहिना बिनि बिनानावनो डकुमेन्टसखौ हैदोंमोन, हैनानै जेब्ला फैयो अब्ला मानसिया गैला, गायब जाबाय, जादुगर बायदि गोमोरलांबाय। बहा थांखो? स' बिनि मिनिङा मा? खारदोंसो ना सोरबा सासे मानसिजों किडनेपसो खालामजादों ना बबेबा जायगायाव खामानि मावहैदोंसो, बे मोनसे दासिमबो कनफार्मेसन गैया। बेखौ डाइरेक्ट बुंनो हाया बे खारदों होननानै। दा मानसिया गोमाना दं खारनानै दं बेबायदि ग्रोब गासिखौबो बेवहाय सन्देह डट सिस्टेमै दोननो हायो आरोना रायजो राजाफोर। मिन्स डट माने मोनसे बेखौ कनफार्म होनो हाया आरो कनफिउसन दोननो हायो रायजो राजाफोर। दा हौवाया माने दुखु नांदों आरो गावनि गथ' गोरलै दङ फिसाज्ला, बेनो जाबाय रिमल बसुमतारी। दा बे रिमल बसुमतारी आगैया गाबबाय थानायखौ नुनानै बिनि हौवा रहिना गोबां दुखु नांदों। बे दुखु नांनायनि थाखायनो जोंखौ माखासे भिडिअ खालामनायाव मदद, बिदिनो सोरबा गोमानाय मानायनि सायाव भिडिअबो बानायो जोङो, सोरबा मानसिखौ हेल्प खालामनाय मानायल' नङा, जे गोमानायफोरनि सायावबो भिडिअ बानायो आरो बिनि सायावहाय भिडिअ बानायनायावहाय बिथांमोनहा नुयो। स' बिनिखायनो बेबो आंनिफ्राय मोनसे मदद लुबैनायलाय BM सोदोब चेनेलनिफ्राय। स' बिनिखायनो बिथांनि बेबायदि रिकुवेस्ट खालामनायखौ जोङो सानथामसो बिथाङा खावलायबाय थाबाय। स' बिनि गेजेराव जों बे भिडिअखौ बानायना होबाय रायजो राजाफोर। काइन्डलि आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, बे मानसिखौ स्क्रिनाव होनाय मानसिखौ जुदि नुदोंब्ला अन्नानै प्लिज
नोंथांमोना फन खालामनानै स्क्रिनाव होनाय नाम्बाराव दैथायहर बा कल खालामना खोन्थाहर जाहाथे बे हिन्जावखौ जों थाबैनो मोनो गावनि गथ'आ जे गाबगासिनो दङ बिनि सोमोन्दै एसे उद्दिस लाथों बिनि सोमोन्दै एसे रिपर्ट लाथों आं बेखौ खावलाय बिनिसिम खारनाय आरो गोमानाय मानाय बे जाथाया जाफ्लेगासिनो जाबाय थानाय जाथाय जाबाय आरो बांसिनानो खमायदों आं बेखौ मिथिदों मानो होनोब्ला सिगाङाव जेब्ला ससियेल मिडिया गैयामोन जेब्ला फेसबुकफोर बा इउटुब दंबाबो माने बेफोरबायदि इउटुबार बा फेसबुक क्रिएटर इउटुब क्रिएटर गैयामोन बा बिदि आपल'ड खालामग्रा गैयामोन बै समाव मोनथिलायामोन नङा होमबा दा बांसिन मोनथिलायनो हमबाय मानसिफ्रा बांसिन एडभान्स जालांनो हमबाय बा मानसिफ्रा दायो एक्सपार्ट जालांनो हमबाय गासिखौबो रोंजोबनो हमबाय भिडिअ इडिट खालामनो रोंजोबनो हमबाय स' दायो बेबायदि आपल'ड खालामनायखौ जोङो नुनो मोननांसिगौमोन बांसिनानो बांसिन खालि जोङो निउस मिडियाआवल' नुयो बिकज अब्ला खमायदों नङा होमबा एसेबाबो खमायदों ना सोरबाफोर हिन्जाव खारदोंबाथ' खायसे मानसिफ्रा लाजि फोनांलां होननानै खायसे खालामो खायसे नाङा थाथोंसै न'खरनि बिथोरावनो थाथोंसै खायसे सुबुंफ्रा खारदोंब्लाबो खबर लासै लासै फैसा थैसा माने लस जाजोबनानै ओरैबायदि थायो आरोना गावनि हिन्जावखौ नागिरनो गावनि हौवाखौ नागिरनो बेबायदि जाथाय जाना दङ ओरैबायदि माने जोंफोरबायदि गिदिर माने फिसाज्ला थानायफ्राबो बिमाया खारलायलाङो आसुरित बेबायदि गोमोथाव बाथ्रा स' बेनिखायनो स्टप दायो फोजोबनांसिगौ बेफोरबायदि माने जाथाय खामानि मावनायखौ सोरबा जुदि नों हाबा जानोनो गोसो गैयामोनब्ला बेखौ मोजांखौनो मोनखायामोनब्ला बेजों हाबा जानोबो गोनांथि गैयामोन आं होननानै बेखौ बुंगासिनो दं गले गले आरो आं दाबो बुंबावगोन नों जुदि जाय मानसिजों हाबा जादों जाय मानसिजों नों संसार जादों दा बेजों नोङो जुदि गोसो गैयामोनबा सिगाङावनो हाबा जानाङामोन मानो नों गेजेर खन्द'आव हाबा जानानै बिनि जोनोम जानाय गथ'खौ गावनिनो जोनोम जानाय गथ'खौ आलाय सिलाय माने खालामलांनांगौ बे मोनसे गिदिर साननो गोनां बाथ्रा मेगनखौ खुलिनानै नायदो एसे बुजिदो संसाराव मा सोलिदों संसाराव इउनिटि जाब्लासो संसारखौ दानो हायो इउनिटि गैयाबा संसारखौ हाया इउनिटि जाबासो जाथिनि गेजेरावबो इउनिटि थाबासो ग्रुप आरो इउनिटि थाबासो जों मोनसे खामानिखौ मावनो हायो आरो लोगोसे खौसेथि जायोब्लासो जों गावजों गाव मदद खालामलायनो हायो ओरैबायदि गोहो थायो स' बेनिखायनो नों जुदि हौवा हिन्जाव जालायनानै जुदि इउनिटियानो नोंसिनाव गैयाब्ला जुदि इउनिटियानो गैयाब्ला अब्ला नोंसोरनि संसार जानाया गोरोबनाय नङा स' आं मोनसे संसार जानायनि मोनसे लामा दिन्थिनो आरोना जे नोंथांमोनहा बेखौ माने माबायदि लायो आं बेखौ मिथिला माब्लाबाबो दायखौ माने ओरैबायदि नायनाङा संसार जानाय समावहाय आं बिनि दायखौ माबा मोनसे मोनगोन नामा दाय मोनगोन नामा बिदि होननानै जमबाय थानाङा नोजोर होबाय थानाङा नों नोंनि खामानिखौ मावलांबाय था नों नोंनि हौवाखौ अनबाय लांबाय था ओरै आरोना ओमफ्राय आरो फारसेथिंजाय गुबुन फारसेथिंबो बेबायदि जानांगोन जे बे बिनि दायखौ नेबाय थायोब्लाथाय बेयावबो प्रब्लेम जागोन स' बेनिखायनो मा नों बिनि दायखौ नायालासिनो नों खामानिखौ मावबाय था आरो नोंबो बिनि दायखौ मावालासिनो नों खामानिखौ मावबाय था बिनि मिनिङा बे नङा कि नोङो दाय मावनांनाय दाय मावबाय आरो बिनि खामानिखौ नायालासिनो थानाय स' बे बाथ्राखौ मावाखै स' खामानिखौल' मोजाङै फकास खालामबाय था सैथो थांबाय था नोंसोर सानैबो जुदि सैथोब्ला बेवहाय जेबो जाखानाय नङा जास्ट फकास जुदि नोंसोर सानैबो सैथोब्लाबो जुदि नोङो बैनि दायखौल' नों नायबाय थायोब्ला मा मावदों दिनै बहा थांदों बियो बेखौल' नोजोर होबाय थायोब्ला नोंनि खामानिया थालांगोन खालि बिनि सायावल' नोजोर होबाय थागोन दावराव दावसिया सोलिगोन आरो लोगोसे खुनु उन्नति जानाय नङा खुनु डेभेलपमेन्ट जानाय नङा आं बे बाथ्राखौ बुंदों आरो बुंबाय थागोन गले गले थेंक इउ सो माच शेयार खालामना होबानो जाबाय नैबे रहिन बसुमतारी फंबायनि जे हिन्जाव गोमाना दङ थांनाय 16 मेनिफ्राय बिनि नामानो जाबाय रुमबां बसुमतारी स' कन्टेक्ट नाम्बारखौ आं डिसक्रिपसनावबो होगोन आरो लोगोसे नोंथांमोना स्क्रिनावबो नुनो मोनगोन मोनसे आं दाख्लै बावनिफ्राय होगासिनो दङ जोंनि बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसननि एकाउन्ट एबा रेजिस्ट्रेसन खालामनाय मोनसे एकाउन्ट बे अरिजिनेल एकाउन्टआ नोंथांमोननि सिगाङावहाय एभेलेबल जाबाय आं स्क्रिनाव होना होगोन आरो लोगोसे नोंथांमोना बेवहाय डनेसन खालामहरनो हागोन जाहाथे जों नोंथांमोननि डनेसन होनायखौ जों गोबां मोजां खामानियाव बाहायनो हायो आरो डिसक्रिपसनावबो नायनो हागोन जय बर' हारिनि जय थेंक इउ स' माच रहिन बसुमतारी आंनि हिन्जावनि मुङा रुम्बां बसुमतारी आरो गथ'नि मुङा रिमाल बसुमतारी आरो आंनि बिमा बिफानि मुङा कमला बसुमतारी आरो आइनि मुङा तपस्वरी बसुमतारी आरो जोंनि गामिनि मुङा जाबाय 3 नं मानिपुर धेमाजि गगामुग नोलोबारिनि आरो हिन्जावनि गामिनि मुङा धेमाजि गगामुग सिथायापारानिमोन स' गाइस बे ससमाखौ आं बेयावहाय बानायदों ग्लासखौ गोदान होदों आरो लोगोसे बेयावहाय 5 मिनिटनि गेजेरावनो नैबे बिथाङा बानायनानै होदों बे जाबाय एडिसि भिजन सेन्टार बे अपोजिट अफ अलंबार फास्ट फुड आरो लोगोसे स्टेट बैंक एटिएम दं खाथियावनो बेवहाय आरो गेवलां हटेलबो दं बे खाथियावहाय बे सेन्टारनि मुंखौ एडिसि भिजन सेंटर होनना बुङो बेवहाय रिसेप्शनाव नैबे आनिया जीरा आंटी बेटा यहाँ पे आप लोगों को रिसीव करेगा आप लोगों को थोड़ा मतलब अंदर में जो है उसको इंस्ट्रूमेंट दिखा देता हूँ यहाँ पे ग्लास बनाया
जाता है, पूरा अच्छा से 5 मिनट्स के अंदर बनाया जाता है। और यहाँ पे डॉक्टर है हमारे साहब, ये डॉक्टर यहाँ पे आपको दिखाएगा क्या प्रॉब्लम हुआ है क्या नहीं है। यहाँ पे सारा ग्लास है, ये सब ग्लास है, ये ग्लास से आपको दिखेगा क्या कौन सा माइनस का प्रॉब्लम है। यहाँ पे आपको दिखेगा आपका आंखों का पावर क्या है, क्या प्रॉब्लम है, वो सब दिखेगा। उसके बाद आपका ग्लास क्लियर होगा। सो 5 मिनट्स में ये हुआ है। आप भी आना चाहते हैं तो मैं आपको कॉन्टेक्ट नंबर दे दूंगा, तो वहाँ पे कॉल करके आ जाएगा। ये खाजलगांव सेंटर में है, डिस्ट्रिक्ट सिरांग में है। खाजलगांव के यहाँ पे फास्ट फूड ओलंगबार फास्ट फूड भी अपोजिट और नियर ऑफ SBI ATM गेवलांग होटल।